হাগ্ৰামাৰ নামত ডাঙৰ এটা হোটেল আছে হাগ্ৰামাৰ নামত কি নাই এটা জাদা মূৰ্খ এটা জাদা এটা জ্ঞান নোহোৱা মানুহ জাম্বা মানুহ ইয়াক আৰু কিমান আৰু মানে সম্পত্তিৰ দৰকাৰ दा देरसिन मुर्खु नङा होमबा रायजो रायजाफोर दा देरसिन मुर्खुआ दिनैनि दिनाव सोर बेखौ रायजो रायजाफोरनाव सोंबा क्लियार खोथायै बुंगोन आरो बयनिफ्रायबो जोंनि बिटिसिनि देरसिन मुर्खु माने जघन्य बर' जाथिनि दैदेनगिरि होनना बुङोब्ला माने इएम राकेश ब्रह्म आरो रायजो रायजाफ्रा बिथांखौ बोरमा सिखाव होननासो बुंबावो दा दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनै बिथाङा बुरबक होननो हानाय सोर बिथाङालाय बिथाङा सोर बे राकेश ब्रह्म बिथाङा सोर बे दिनै रायजो रायजाफ्रा राकेश ब्रह्म बिथांखौ रावबो सिनाया दिनै बिथांखौ बोरमा सिखाव होननानैसो सिनायो नंगौना नङा रायजोफोर दा दिनैनि दिनाव रायजो रायजाफोरनाव सों मुर्खुआ सोर दिनैनि दिनाव जाम्बा मेलेम गैयै इएमआ सोर दिनैनि दिनाव नंबां जाबां खोथा बुंग्रा बिटिसिआव दुनियानि जघन्य इएमआ जाहैबाय राकेश ब्रह्म दिनैनि नैबे समाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ सासे जाम्बा आरो सासे बुरबक होननो हानाय बैफोरबायदि इएमखौ जोंनि रायजो रायजाफ्रा मा होनगोन दा दिनै बिथाङा जुदि सासे बुरबक सासे जाम्बा दैदेनगिरिमोनब्ला महिलारि सारा दिनै बिथाङा जाथिनि थाखाय नांनानै जाथिनि थाखाय दुखु दाहा दिनै सैनांनानै बिथाङा नैबे बिटिसिखौ जोनोम होदों जोनोम होखांनायनि उनाव बिथाङा दिनै 17 बोसोर सरकार सालायदों बे बिटिसिआव जोंनि समग्र बिटिसिनि रायजो रायजाफोरनि थाखाय बिथाङा दिनै मा मावाखै जुरिजेननायनिफ्राय लानानै मा मावाखै जेब्ला बिटिसि बिएसि बै समाव जायाखैमोन अब्ला बै समाव जोंनि बिटिसिनि हालोदा माबायदिमोन आदै राकेश माबायदिमोन ना नोंथांमोना बे समाव गैयामोन बे जायगायाव ना नोंथांमोना मेगन खानामोन दिनै नोंथांमोन बायदि सासे जघन्य इएम जघन्य खर' गेसाव जघन्य माने साननो रोङै बुरबक मानसिफ्रा दिनैहाय हाग्रामा महिलारि सारखौ नोंथाङा माबोरै बुरबक होननो हाखो दिनैनि दिनाव राकेश ब्रह्म बिथांमोन बायदि थाखा लुबैसुला धोन दौलत लुबैसुला बिथांमोना दिनै जाथिनि थाखाय नाङाखैलै रायजोफोर दिनै बिथांमोना क्लियार भाबै बुंदों हाग्रामा महिलारि सारनाव हटेल दं गोबां हा हु दं बिथांनो मा नांबावगौ सासे बुरबक जाम्बा मानसिनो दिनै बिथाङा बुंदों दिनै बैफोरखौ साननानै नायोब्ला बैफोर बाथ्राफोरखौ जुदि कम्पेयार एबा रुजुनानै नायोब्ला दिनै बिथांमोना जाहैबाय जेसेबांखि नैबे बिटिआर खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रानो जाहैबाय बिथांमोना थाखा फैसा आरो गादिनि थाखायसो बिथांमोना बै हाग्रामा महिलारि सारनि सियाराव जिरायदों दिनै रायजो रायजाफोर दिनै बिटिआर खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा लाजिना लाजिया बिथांमोनाव गन्थं दंना गैया आं बेखौसो साननानै माने बिराद सिन्था खालामो आरो लाजिनो ओंखारबावो आङो दा दिनै हाग्रामा महिलारि सार बानायनाय लुनाय जेनाखि बिटिसि एसेम्बलि हाउस दिनै बिथांमोना बेयाव जिरायनानै दिनै बिथांमोना बिटिसिनि बाजेटखौ खालामो नङा होमब्ला दा बैफोर सोर बानायनाय दा गोबां अफिसफ्राव जिरायो बिथांमोना बेफोर सोर बानायनाय बेफोर हाग्रामा महिलारि सार बानायाखै दा नोंथांमोना बानायदोंमोन नामा बेफोरखौ दा दिनैनि दिनाव दुगा जानानै जेबो लाब गैया बे बिटिसि खुंथायाव थानाय साफ्रोमबो लिडार दैदेनगिरिफ्रा दुगा जानानै लाब गैया दानि बिटिआर खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा जोंनि बिटिसिआव जेबो मोनसेबो खामानि मावनो हायाखै आरो दिनै बिथांमोना मोनसेबो अफिसबो बानायनो हायाखै दिनै बिथांमोना लामा सामा दिनै मोनसेबो बानायनो हायाखै आरो बे गोजान गोजान बायदिसिना बानायनायखौथ' बारहो दिनै दिल्ली बम्बाइ कलकाताफ्राव थाङो बड'लेण्ड गेस्ट हाउस दं बेफोरखौ सोर बानायो दिनैहाय दिनै गोबां गिदिर गिदिर हस्पिटाल दं गोबां गिदिर गिदिर कलेज बानायदों गोबां बायदिसिना बिटिसिआव दिनै बानायनानै दं दिनैहाय जोंनि रायजो रायजाफ्रा दिनै बैफोर कलेज स्कुलाव हाबनानै दिनै गोबां साख्रि मोन्दों फरायनो हादों बेफोरखौ सोर बानायदोंब्रा आदै राकेश सोर बानायदों नोंसिनि प्रमद बन्दु बिथाङा बानायदों नामा नोंसोर बानायदों नामा सोरबा गबिन्द बसुमतारिया बानायदों नामा सोरबा फेरेंगा बसुमतारिया बानायदों नामा दिनै नोंथांमोना जेबो बानायनो हायाखै मावनोबो हायाखै जिहेतु दिनै हाग्रामा महिलारि सारनि बानायनायखौ दिनै नोंथांमोना लासै लासै लासैसो दिनैहाय फोजोबस्रांबोगासिनो दङ सिदा बाथ्रा दिनैहाय दा आदै राकेश नोंथांमोना गिदिर गिदिर बाथ्रा बुंनानै जेबो गैया दिनै जोंनि बर' हारि एबा जोंनि बिटिसिआव थानाय
मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठी आइ आफा रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव बे BTC खुंनायाव थानाय साबा सयजन दैदेनगिरिफोरखौ मोनसे बिराद गिदिर भाइरास होननानैसो बुंदों दिनैहाय। जेब्लानाखि बे भाइरासआ बे BTC आव थाबाय थागोन अब्ला बे BTCआ लासैनो जोबनायनि लामायाव दं। दा बिनिखायनो दिनैनि दिनाव साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बे BTCखौ बासायनो थाखाय बे BTCनि खैफोदफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय दिनै रायजो राजाफ्रा दिनै जानजि खाफ्रादों। बै भाइरास माबा सयथाखौ दिनै बे BTCनिफ्राय होखारहरनो। दा फैगौ सम फैगासिनो दं माखासे समनि उनावनो दिनै दा फैगोन इलेक्सन, बै इलेक्सननि उनावनो मा जागोन बे BTCनि भाइरासफ्रा माने बे BTCनिफ्राय अराय समनि थाखाय आउट जागोन रायजोफोर। दा साननो रोंनांगोन रायजो राजाफ्राबो बै भाइरासफ्रा जुदि थाबाय थायोब्ला जोंनि बे BTCआ मा जागोन मा अबस्था जागोन। नाथाय बिनि गेजेराव आरो मोनसे खावलायदों आङो, दिनै बै भाइरासफोरखौ मदद होग्रा माखासे भाइरासफोर दंबावो, बै बिथांमोनाबो दिनैहाय जुदि सोलायनो रोङाबा बै भाइरास गिदिरफ्रानो नैबे फिसा फिसा सापर्टार भाइरासफोरखौनो दिनै जाजोबगोन एक समाव। बेखौलि सिन्था खालाम बे भाइरास फिसाफ्राबो। रायजो राजाफोर सिदा बाथ्रा गाज्रि मोननानै लाब गैया। दा जिखुनु हक रायजो राजाफोर दिनै बिथांमोना गोबां बाथ्रा बुंबालाय मा जानो, जेबो खामानि गैया नङा होमब्ला। दिनै रायजो राजाफ्रानो मोनथिजोबगौब्रा बिथांमोननि सरकारा दिनै मा मावदों नङा होमब्ला। दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ सासे जाम्बा सासे बुरबक होननो हानाय बिसोरहा मा मोन्थाय दं आरो दिनैनि दिनाव जाम्बा बुरबक लिडारा सोर दिनैनि दिनाव नङा होमब्ला। दिनै रायजो राजाफ्रा कमेन्ट्स खालाम, दिनैनि दिनाव जाम्बा बुरबक दैदेनगिरिया सोर, EM राकेश ब्रह्म बिथाङा ना जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा फुरा कमेन्टजों फोरमायहर आरो रायजो राजाफोर। अब्लानो मोनथिगोन दिनैनि दिनाव मा होनो जोलैनि हांगार जाम्बा बुरबकआ सोर नङा होमब्ला। दिनै रायजो राजाफ्रा बुजिदों बे BTRआव थानाय एबा BTR खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा जोंनि BTCनि रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानि मावदों। बे 35 लाख रायजो राजाफोरनि थाखाय बिथाङा मा खामानि मावगासिनो दं बेखौ रायजो राजाफ्रा बुजिबाय। नंखायनो दिनै बै भाइरासफोरनिफ्राय उदां मोननो थाखाय, जोबस्रांनाय भाइरासनिफ्राय रैखा मोननो थाखाय दिनैहाय सानफा एफा दिनैहाय सोरांबानो दिनैहाय UPPL हानजा होननायखौ दिनै मुगैनानै गिनानै दिनै BPF हानजायाव लैहोर माने जइन जागासिनो दं। आं दाबो भिडिअ'आव होगासिनो दं रायजोफोर। दिनै बिथांमोननि गाज्रि समखौ सब समय सोरांबानो नुयो। दिनै बिथांमोननि दोला जुदि मोजां खामानि मावदोंमोनबा दिनै बिथांमोना सरकाराव दङ, अब्लाबो दिनै बे सरकार गैयै दोलोआव मानो रायजो राजाफ्रा लोब जइन जानो गोनां जाखो। रायजो राजाफोर नोंथांमोनावबो कुइसन खालामनाय थाहरबाय, दिनैनि दिनाव जाम्बा बुरबक दैदेनगिरिया सोर आरो बे BTCनिफ्राय बै माखासे भाइरासफोरखौ रायजो राजाफ्रा होखारनांगौना नाङा बेखौबो कमेन्ट्स खालाम रायजोफोर। दा भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय।